हाय खुलुमबाय आङो महेन्द्र मोटिवेशन स्पीकर आरो एडुटेनर मोनसे खोथाखौथ' बयबो खोनाखायोना जे मानसिया देरनांगौबा सिमां थानांगौ थांखि थानांगौ मिथिं दावथिं स्कुल फोरोंगिरि जेरावबो बेखौनो होनबाय थायो बयबो बुंबाय थायो दे जौगानोबा सिमां थानांगौ जौगानोबा थांखि थानांगौ बाथ्रायाथ' नंगौ र' थांखि थानांगौ सिमां थानांगौ दा बेखौ सायख'नायनि बागै रावबो बुङा माथो माबायदि सायख'नांगौ बांसिनानो बेनि बागै बुंनायखौनो खोनाया माथो एडभाइसआव खिन्थु गासैबो बुङो सिमां थानांगौ थांखि थानांगौ जौगानोबा बे गैयाबा जेबोआनो जाया माबोरै सायख'नो फालाय बोरै सायख'नो सिमांखौलाय बेनि बागैथ' बुंनांगौ ना दिनै बेखौनो सावरायनो जों बोरै सायख'यो सिमांखौ बोरै सायख'नो हायो दा बेयाव जोबोद कनफिउज नङासै होमबा सिमां सायख'नाया जोबोद कनफिउज जाया जायो आंबो जाफेरदों बयहाबो जाफेरदों माखौ लागोन माखौ दोनगोन मोजां खेलायाव सचिन तेन्डुलकार नुयोबा सचिन तेन्डुलकारखौनो जानो लुबैखायो बेनि बायदि जानो लुबैयो अक्षय कुमार नुबा अक्षय कुमारनि बायदि जानो लुबैयो नङा होमबा सोरबा मोजां मेथाइ खनगिरि नेहा काटकार नुयोबाथ' बिनि बायदि मेथाइ खननो लुबैयो बादशाहनि मेथाइ खोनाबा बादशाह बायदि जानो लुबैयो साकिरानि मेथाइ खोनाबा साकिरा बायदि बेबायदि कनफिउज अब्ला मोजां डक्टरखौ नुयोब्ला बिनि बायदि जानाया साबसिन जागोन नामा मोजां लिडार नुबा लेट्स गो टु डेट लिडार्स लिडार बायदियानो जानोसै नामा सोरबा मोजां लिरगिरिनि लिरनाय नुयोबा मा लिरगिरिनिसो जानोसै नामा खन्थाइगिरि जायोबा खन्थाइगिरि नुयोबा खन्थाइगिरिखौनो जानोसै नामा सोरबा लेक्सार होनायाव मोजां नुबा लेक्सारगिरिखौनो जानोसै नामा सोरनिबा न' बांखौ नुयोब्ला साख्रि लाना न' बां लुनायखौ नुबा बेखौनो जानोसै नामा आर्मिखौनो जानोसै नामा बबेबा थांनानै जुदि मोजां फोथाराव मोजां खेथि नुयोब्ला बे खेथियावखौनो जानोसै नामा भेराइटिस नङा होमबा भेराइटिस जानो स' माखौ लानो सिमां हिसाबै माखौ लानो बोरै सायख'नो बा बे बोरैहाय सायख'नाय बोरै सायख'नो हायो बेनि बागैनो दिनै सावरायगोन बा क्लियारै गोसो होनानै जों रायज्लायनो फै सिमां सायख'नोब्ला गिबियाव नों मोजां मोननाय मावनानै मोजां मोननाय उनाव थांनानै जाहैनो लुबैनाय उन्दैनिफ्राय दासिम मा मोजां मावबोखो माखौ साबसिन मोजां मोनदों मावनानै इयुनाव बेखौ बुहुद गिदिराव लांजागोन नामा बेफोरखौ साननानै लाग्रोनांगोन आरो बेनि उनाव चइस खालामनांगोन दा चइस खालामनायनि मोनसे नेमखान्थिया नै ओरैहाय मोनसे लेखा बिलाइ लानानै बेयाव 1 निफ्राय 25 एबा बेनि खमबो होजायो बांसिनबो होजायो नोंथांनि गोसो खिन्थु 10-15नि खम जानो मोननाय नङा आरो फारसेनिफ्राय लिरबो 1 नाम्बाराव मा जानो इच्छा दं मा मावना मोजां मोनो साबसिन चइसखौ लिर 2 नाम्बारावबो बेबायदि बेनि खाथियावनो माबा मोनसे सानबावदों जे खेलाखौनो जानो सानदों बेनि बागैबो लिर माखौ मोजांसिन मोनो खेलानि खेथ्रआव माखौ मोजांसिन मोनो सार्भिस लानोबा सार्भिसनि खेथ्रआव माखौ मोजांसिन मोनगोन जुदि लिडारफोरनि बायदिबा माबायदि लिडार जानो लुबैदों बेबायदि मेथाइगिरिबा मा मेथाइखौ माबायदि मेथाइखौ खनना मोजां मोनगोन गाव मोजांसिन मोननाय बेबायदिनो खामानि मावनायनि खेथ्रआव मा खामानि मावना मोजांसिन मोनो
अनेकथा दं आरो गावनि साननायाव आंहाबो प्रेक्टिकेल बेखौनो आंबो प्रेक्टिकेल बेबायदिनो सर्ट आउट खालामदों दा आंनि सर्ट आउट खालामनायाव गासै 25था दंमोन 25था सर्ट आउट खालामनानै थारमाने लिरनानै बे 25था लिरनानै बे 25थानिनो गोबाव सम एसे स्टाडि खालामनानै सोलोंनानै मा खालामनाय जानायसै मैखोमै मोनबा मोनग्रोनायसै आं मोनबाखौ मोजांसिन मोननायसै आरो that means 1 to 5 number मोनबाखौ मोजांसिनै मोननाय जायो बेनिनो आरो आं सर्ट आउट खालामबावदोंमोन मोनथाम आरो दा आं बे मोनथामनि सायाव खामानियाव गुबैयै मोनथाम जादों आरो बेनिनो आरो टपसिनाव मोनसे दंबावो नैबे आं दा इउटिउबाव बानायनाय एडुटेइनार आरो मटिभेसन स्पिच होनानै बिराद मोजां मोनो गोसोआ बिराद गोजोनो आरो बेखौ मावनो थाखाय हरखि सान मावनो हायो आरो बेबायदि आं 25था जा मोजां मोननाय मावनो मोजां मोननाय खामानि मोजां मोननाय जानो लुबैनाय गोसो सिंनिफ्राय गोसोनि गोथौनिफ्राय जायखौ मोजांसिन मोनो बेखौ सायख'नानै बेखौ मोननाय जादों एडुकेसन आरो मटिभेसन एडुटेइनार that means एडुटेइनार आरो मटिभेसन स्पिकिं बेखौ आं साबसिन मोजां मोनो बेबायदिनो आंबो सर्ट आउट खालामदों आरो सर्ट आउट खालामनानै दिनै आं बेवहाय बे खामानियाव उजुथाबदों बे जाबाय आंनि फारसेनिफ्राय प्रेक्टिकेल होनाय दा आंथ' इसेबां देराखैना आंनि बाथ्राखौ बुंबा बेसे गोग्गानाय बायदि नङाबा एसे मानो मानिनो आंनि बाथ्राखौलाय नोंथांमोनालाय मानो मानिनो दा बेनि आंनिखौ दोननानै बेनि जि गोनांथि सर्ट आउट खालामनायनि एबा माखासे लिरनानै बेनि साबसिनखौ सायख'नायनि गोनांथिखौ आंल' खालामाखै गेदेर गेदेर मानसिखौ फल' खालामनासो बेबायदि खालामदों जेरै इलन मास्क मोनाबो बेबायदि खालामदों जेरै एरिक थमास मटिभेसन स्पिकार माबायदि बेबायदि मावफैनाय माबायदि सिमांखौ सर्ट आउट खालामनाय बेबायदिनो नेपलियन हिल जाय आमेरिकानि सबसे मोजां पजिटिभ स्पिकार मटिभेसन स्पिकार जाय आमेरिकायाव सबसे मोजांसिनै बिथांनि बिजाब बिथांनि बुंनायफोरखौ खोनासंजानाय बिजाबा बयनिख्रुइ बांसिन फानजानाय बिथांमोननि जि आइडिया सिमांखौ बोरै सायख'नांगौ बे आइडियाखौ लानानै आंबो एसे फल' खालामना गावनि साबसिन मोजां मोननायखौ साबसिन खालामनो मोजां मोननायखौ सर्ट आउट खालामनानै दिहुननाय जादों दा आं बेखौ हरखि सान मावनो मोजां मोनो आरोखि जानांगोन नोंथांमोना बेबायदि सर्ट आउट खालामगोन दा सर्ट आउट खालामनायाव नैबेखिनिखौ एसे गोसो होनाया मोजां सान बे सर्ट आउट खालाम लास्ट सर्ट आउटआ बोरै जानांगोन नों साबसिन माखौ मोजां मोनो मा खालामना आरो मा जाहैनो बेखौ लाथार 1 नाम्बाराव बेबायदि बेनि समब्रा समब्रि माबा दंबावो नामा खाथिसिनाव मोजांसिन मोनबावनाय बेखौ लाजागोन थामथि मोजांसिन मोननाय लाजाबावो नाथाय प्रायरिटिया जायखौ गोसो होग्रोनांगोन सायख'खांनायनि उनाव बे जाबाय सेथिया बेनिखायनो सेथि सायख'नायाव सानसेयाव हायाबो जानो हागौ सप्तासे सप्तानै ला लिरनानै नाय लिस्टखौ नायनानै बेनि बागै एसे सोलों कनफिउज दंबा रियेलि आं बे 1 नाम्बार जि आं लिरदों बेखौ मोजांसिन मोनो ना मोना रियेलि बेखौ गावखौ एसे सान हमदां गावनि आगोलनि खामानिजों रुजु बबेखौ बेस्टसिन मावनो हादों आरो 1 नाम्बारानो बेस्टसिनब्ला 1 नाम्बाराव बेस्टसिनखौ दोननांगौ आरो देट मिन्स बेस्टसिनखौ दोन आरो बे बेस्टसिनखौ जेब्ला सायख'खांबाय 1 नाम्बारखौ जेब्ला सायख'खांबाय बेनि बागैनो सान मेक्सिमाम टाइम बेनि बागैनो सान
बेनि सायावनो खामानिखौ मावबाय था बेनि सायावनो सोलोंबाय था आरो गोबाव समनि थाखाय मावथाबबाय था खमैबाबो बेबायदि निजिनि मोजां मोननाय साबसिन जि खामानि एबा सिमां थांखि बेखौ जाफुंहोनो आथिखाल जुगाव इनफरमेशननि आथिखालनि इनफरमेशन जुगाव मेनलि 3 बोसोरनि गोनांथि खमैबाबो 3 बोसोर मावथाबनांगोन बेनि सायाव एकदम खमथारैबाबो बे खमथार 3 बोसोरा सियर आथिखाल इनफरमेशन जुगबाबो सियर मावथारनांगोन ओरैनो थोंजों मावबाल' जानाय नङा स्मार्ट वार्क होनो जायखौ गोरों जानानै मावलांबाय थानांगोन बे गोरों जानायाव सोलोंनांगोन गावनि बिजि 1 नाम्बारनि थांखि सिमां बेनि सायाव सोलोंनांगोन मा बेखौ बोरैहाय मासिम लांजायो बेसे गोदोर लांजायो बेसे गुवार खालामजायो बेनि सायाव सोलोंनांगोन गावबो साननांगोन आरो बेवहाय गाव गोसो होथाबना मावनांगोन लोगोसे बेफोर मावनायाव सोरनिबा हेल्प नांगौबा बेनिबो हेल्प लानांगोन कनफ्यूज जादोंबा बे नोंथांनि सिमां बे मावनो लानाय सिमां बे सिमांखौ हेफाजाब होनो खायसे मेन्टर एडभाइसार लानांगोन एडभाइसाराबो ओरैला जेन नोंथांनि सिमांखौ बुजि मोनो आरो बेनि सायावनो एडभाइस होयो जेन नोंथांखौ एडभाइसारा फैनानै फिन कनफ्यूज खालामना बेथ' हामनाय नङा बेथ' ओरै जागोन बेबायदि होनग्रा एडभाइसार नागिरनाङा जाय नोंनि एबा जाय नोंथांनि सिमांखौनो गुवार खालामनायाव हेफाजाब होगोन आरो बिथोन एबा सुबुरुन होगोन बिथां बायदि एडभाइसारखौ चयस खालामनानै बिथांनिफ्राय एडभाइसखौ लानांगोन जाहाथा मानसिजों लानाङा आरोखि जाहाथा मानसिजों लाबा खायसेया नेगेटिभ होनबा सिमाङाव आरो फिन कनफ्यूज जागोन एक्चुअली जौगानायाव माखासे सिमां लाबा जौगाखाया मोनसे सिमांखौनो गुवारै लानानै मावथाबलांबाय थायोबा बेनि सायाव सोलोंबाय थायोबा आरो जौगाफारियाव मावलांनो नाजायोबा सिमाङा जाफुंखागोन नोंगौ बेवहाय गेजेर गेजेर कनफ्यूज फैगोन बेथ' मानसिनि केरेक्टारखा फैखागोनाखा बेफोर जि कनफ्यूज बे कनफ्यूजखौ गारनांगोन मानोना थांखिया बे मोनसेयानो जायखौ आं 1 नाम्बाराव सानना लादों जायखौ गाव 1 नाम्बाराव सानना लादों थांखिया बे मोनसेयानो आरो बेवहाय माब्लाबा फेल गेलेनाय बायदि मोनगोन आरो जेननाय बायदि मोनगोन थेवब्लाबो उजुथाबनानै मावोब्ला फिन बे जेंना जि फैदों बे जेंनाखौ जुदि सल्भ खालामना मावफिनो आरो जेंनानि सल्भमेन्ट सुस्रांनो हायोबा जेंनाखौ सुस्रांनो हायोबा मोनसे खलब बारायबावगोनसो जौगानायाव जेंना फैखागोन जेरावबो जेंना फैखागोन बे जेंनाखौ गिनानै खारनायनि गोनांथि गैया बे जेंनाखौ सुस्रांगोन बोरैहाय मोजाङै सुस्रांनो हागोन लिगेल वेजों मोजां लामाजों बे आइननि नङा दे बे आइननि नङा आइननि ल'नि आउटआव थांनाङा ल'नि गेजेरजों जायखौ आथिखाल जुगाव मोजां होनो बे मोजां लामानि गेजेरजों प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनानै आवगायलांबाय थायोबा गोबाव समनि थाखाय अब्लानो साक्सेस जायो जोबनायाव बेनि बागै एसे बेखौनो होनफिनदों सिमां चयस खालामनायाव गिबियावनो 25थासो 15थासो खमैबाबो 10थासो जि गावनि साबसिन मोजां मोननाय बेखौ सायख' बेनिनो सर्ट आउट खालामनानै गुबैयै मोनसे सिमांखौ थि खालाम आरो बे सिमांनि सायावनो सोलों नाजालां मावथाबबाय था प्रब्लेम फैबाबो मावथाबबाय था प्रब्लेमखौ सुस्रां अब्लानो जौगाहागोन आरो सिमांखौ मोनहैगोन जों खायसे गिदिर मानसिफोरनि जौगानाय बिथांमोननि सिमां जाफुंनायखौ जों नुनानै सानो बिसोरा भाग्य दं एसे सोलोंबा गम मोनगोन बिसोर जेबो भाग्यनि बाथ्राखौ साना जायफोरा साक्सेस जादों बिथांमोना सोलोंदों मेहनत खालामदों आरो सिमांनि जि सिमां नुदों बेखौनो लानाय खुथार मावदों सानदों जौगालांदों बेबायदि जौगानानै मोनहैदों
गोबांबार फेल गोलैदों, गोबांबार खस्थ' जादों, गोबांबार प्रब्लेम नुजादों बिसोरनियाबो। बिथांमोननिया बिसोरसो होनदोंबाबो होनफ्लांबाय थादों, बिथांमोननियाबो मा जायो जेंना फैखायो, बे जेंनाखौ सुस्रांसो मोनहैदों। बेनिखायनो बे बाथ्राखौ नोजोर होनानै खायसे गिदिर मानसिनि जिउ खौरां फरायनानै माबायदि देरलांनाय बेफोरनि बागै गुवारै, सर्टै नङा दे, गुवारै मोजाङै सावरायलाङोबा बिथांमोननि अवेखौ नुगोन। एबोलि बिथांफोरनि सिमांखौ फल' खालामनानै, गावनि साबसिन मोजां सिमांखौ फल' खालामनानै बिथांमोना जेरै नाजालांदों, जौगाफारियाव नाजालांदों, जेनबाबो गाराखै, बेबायदि मावलांबाय थायोबा सिमाङा जाफुंगोन। दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै। सिमांखौ जुदि सायख'नो बेले-बेजे जादोंबा नैबे टेकनिकखौ इउज खालामबानो, बे फर्मुलाखौ इउज खालामबानो सिमांखौ सायख'नो हागोन आरो बेबायदि मावनानै मोनहैनो हागोन। बेखिनियानो दिनै नोंथांमोननि साबस्क्राइब, लाइक, डिसलाइक आरो शेयार खालामनायनि थाखाय साबायखर थाबाय। आरो अन्नानै बेल आइकनखौ थु, मानोना आं जि गोदान भिडिअ होगोन बेयाव नोंथाङा बेखौ थाबैनो मोनगोन, नटिफिकेसन जागोन। बेखिनिखौनो खावलायनानै लोगोसे सिमां सायख'नायखौ मोजाङै सायख'नायनि आसा खालामनानै दिनै खुलुमबाय। गोजोन्थों।